बिमा नों फैफिनगोन ना फैफिनलालै राजा बिमा? आं नांगौमोनलै राजा बिमा, नों फैफिनथारनांगौथ'। आं बिराद खस्थ' जाबाय, दुखु जाबाय। हिनजाव खारजानानै दं आदै इल'आ। फैदो बिमा, आं नांगौ। आं बिराद दुखुआव थाबाय, माबोरै जाबावनांगौलै बिमा? आदसा आदै इल', नोंना माथो मादैया खारलांबायलायनो? औलै दाख्लै थांबाय। ए। माबा खालि रबिबार खालि थांदों। मा मा जायामोन? जानाया आं जेबो जायाखैमोन, आं एसे जौ लोंदोंमोन। ओमफ्राय आं ओरै भुटानाव थांनो नागिरदोंमोन। ओमफ्राय सासे मानसिया आंनाव फैसा बिदोंमोन, आं बेखौ हरनो नागिरनायाव दुखु मोननानै खारलांदों। ओमफ्राय मा मा बुस्थु लानानै खारलाङा? थांबाय मोजां मोजां बुस्थुखौ, आंनि जेकेट थेकेट गासिबो लांजोबो। मा जायो, गामसा गस्ला बायदिसिना माबा माबि लानानै थांजोब्बाय। रेसन कार्ड गैया, रेसन कार्डबो लानानै थांबाय। ओमफ्राय दा नोंजों लोगोसेयाव सोर सोर दंफायो न'आव? आंजों रावबो गैया, आं हारसिं। आं फिसालाखौ नांगौमोन, फिसालाखौ नागिरनो हायाखै। बिराद दुखुआव दं आदै इल'आ। हाब आं बुहुद बरिया दुखु। ओमफ्राय नोङो दा मादैखौ फैजानो लुगैना लुगैया? आं फैजानो लुबैलाबो बाराबाथाय रागा जोंबाय आङो। बिदि आंखौ गारनानै खारनो नाङाना। औ, ओमफ्राय बे सप्तासे नेगोन नोङो? सप्तासे मानि सप्तायाव फैयाबानो आं हिनजाव गदाय लाफिनबायबो। अ, एबार नों बर'खौ लागोन ना राभाखौ लागोन? एबाराव राभाखौ लाला आङो, राभाया गाज्रि। हाग्ला खुगा मोनसेबो मोजां गैया। अ, ओमफ्राय दा नोङो फैजानो लुगैना लुगैया? आं फैजानो लुबैला, आरो थाङाबो गाहैयाबो। ओमफ्राय फिसालाफोरखौ फैफिनजानो? आं फिसालाखौ लुबैयोमोन, नाथाय बिमा फैयाबा फिसालाखौ मालाय बोरै मोनबावनो आंलाय। ओमफ्राय नोंथाङा दा संनाय खावनायफ्रा मा सिस्टेम? संनाय खावनाया आंना बरिया गोजा, आं सिथ्ला सिबबोजोब्बाय दा, गासिबो दै रोगानानै गारबोजोब्बाय आं दा। ओमफ्राय दाथ' नोंनि संसार जानायाव बिराद संसार जानाया आंनि थाखाय बुहुद झामेला दा। दा नोंथाङा बे सप्तानि गेजेरावनो फैयाबा गदाय लानाय जासिगोन माथो। एबार बेनोखा। अ, राभाखौ दालासै। राभाखौ लाला, बर'खौ लानोसै। राभा मानि हौवा साबा दे, आं बर'खौ लानोसै एबार। औ।